खुलुमबाय बयखौबो आंनि मुङा जेनिफार दैमारि आं दिनै नोंथांमोननिफ्राय दसे सम लानो सानदों बेनो जाबाय माखासे मानसिफोराथ' मिथिखाबाय जानो हागौ आं बेसेबां जेबो एनाउन्स होनाय जायाखै बा पस्ट होनाय जायाखै बहुत सिगांनो खेवदोंमोन आङो जेबो एनाउन्स होयैखाय आङो जेबो पस्ट होआखै आं सिरियै दङ लोगोसे माखासे प्रब्लेम सिटुएसन इश्युस बेफोरबायदि जानायखाय आङो स्टप जाना दङमोन आङो आवगायनो हायाखै लोगोसे बिदिनो मुड स्विंग्स जायो मानसिफोरा मालाबा गोसोफोरा हामा जायो मालाबा मोजां थ' आं सानदोंखि सिगांनि जसखौ आं लाबोफिननो आं जि एसे हायो आं नोंथांमोनखौ जेसेबां हायो आं एन्टारटेन खालामनो ट्राइ खालामगोन आरो नोंथांमोना जुदि आंनिफ्राय माबा मोनसे लुबैदों कन्टेन्ट बा सामथिं कनसेप्ट नोंथांमोना बुंनो हागोन हरजागोन आङो चेक खालामगोन नोंथांमोना जेरैबायदि लुबैदों आं बेबायदिनो खालामनो नाजागोन आरो लोगोसे आङो बे इउटुब चेनेलखौ आंनिखौहाय आङो डान्स भिडिअस एगारगोन होननानै आङो सानदों गोदोनो आङो चेनेल खुलिजेननायावहा मोननैसो भिडिअस हगारदोंमोन बेवहाय मोननैसो फेशन ब्लग दङ आरो लोगोसे मोननैसो मोसानाय दङ नोंथांमोना नायनो हागोन एन्ड आंनि चेनेलनि नामानो जाबाय जेनिफार दैमारि आरो आं लिंकखौ शेयार खालामगोन नोंथांमोना नायनो हागोन आंनि चेनेलावहा जइन जानो हागोन एन्ड जायफोरा आंखौ नायनो लुबैदों बिथांमोना आंखौ कन्टिनिउ बेयावहाय नायनो हासिगोन आंनि चेनेलावहाय एन्ड आं ट्राइ खालामगोन गाव गावनि बेस्ट होनो आं गोदान मोनसे कनसेप्ट बा डान्स स्टाइल अर सामथिं लाइकखौ आं होनो नाजागोन नोंथांमोननिसिम नोंथांमोनाबो माबायदि लुबैदों बबे गानावहा आंखौ खामजानो लुबैदों बा मोसाजानो लुबैदों नोंथांमोना गानफोरखौ चुज खालामनानै आंनो हरबानो जाबाय नोंथांमोननि फेभरेट बा सोरखौबा डेडिकेट खालामनो बा मानो थाखाय वाटेभार थायोना बयहाबो सोरखौबा डेडिकेट खालामनो लुबैयो बेफोरबायदि थ' नोंथांमोना आंखौ बुंबानो जाबाय लाइक लिरना होबानो जाबाय आङो जेरैबायदि नोंथांमोना होनो आङो गासैखौबो मोनसेहाय खालामनो नाजागोन लोगोसे जइन जादों आंनि चेनेलावहा आसा खालामो बयबो आंखौ अनगोन सापर्ट खालामगोन होननानैहा आं दायोथ' बुङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बा कमेन्ट खालाम लाइक खालाम शेयार खालाम बुहुत नोंथांमोननिबो मोजां मोननाय थायो थ' आं फर्स खालामा रावखौबो नोंथांमोना जुदि आंखौ मोजां मोनो थ' अभियासलि नोंथांमोना लाइक खालामगोन शेयार खालामगोन कमेन्ट खालामगोन आं नोंथांमोनखौ फर्स खालामाखि आंखौ लाइक खालाम साबस्क्राइब खालाम फर सामथिं एल्स बेफोरबायदि थ' नोंथांमोना जुदि मोजां मोनो खालामबानो जाबाय नोंथांमोना गोसो गैयाब्ला आं मा होनबावनो आं मोनसे इनफरमेसनबो होनो सानदों नोंथांमोननिसिम आङो जेबो प्रफेसनेल डान्सार बा बेफोरबायदि नङा बाट आं जेसे हायो एसे एनै आं ट्राइ खालामगोन आं गाव गावनि बेस्ट होनो थाखाय ओमफ्रायहा लाइक जायफोरा नायनो लुबैदों नोंथांमोना नायनो हागोन दायो आङो कन्टिनिउ खालामनो सानबाय सिगां आङो जेबो अफिसियेलि एनाउन्स खालामैखाय आं जेबो होआखै जेबो पस्ट होआखै बेफोरबायदि थ' दायो आङो अफिसियेलि एनाउन्स खालामदों बेनि थाखायनो आङो कन्टिनिउ खालामगोन आंथ' सानदोंमोन लाइक मोसानायल' होगोन होननानै बाट आं प्रफेसनेल नङा नालाय थ' गासैखौबो होगोन आङो माबा मोनसे कनसेप्ट मोनोबा कन्टेन्ट मोजां मोनोबा आं ट्राइ खालामनो नोंथांमोननि गोसोखौ दांहरनो थाखाय थ' बिसोरनोसै आसा खालामो बयबो आंखौ सापर्ट खालामगोन होननानै अनगोन होननानै थ' बिसोरनोसै गोजोन्थों